हेलौ लोगोफोर नै जोंहा दिनै रल बानायना जानो नागिरदों दायो रल बानायनो थाखाय सेथियावनो जोंनो नांगौ कबिखौ हाना लाबाय नै फिसा फिसा बिनिफ्राय बेजों लोगोसे जा थाइबें होगोन नै ओमफ्राय दावदै होगोन ओमफ्राय नै आटाबो रेडि खालामखाबाय दायो बेखौ आटाखौ लगायनांगौ दायो नै दावदैया जोंना जोबोद बुरजा नै रलनि थाखाय ओमफ्राय कबियाबो मोननै थाइबें दङ पियास दङ बानलु दङ नै कबिखौहाय मिजि मिजि हाना लागासिनो हममेड रल बानायगोन दिनै जों बेबायदिनो बानायनानै जाबाय थायो बेनिखायनो जोङो माबायदि बानायना जायो बेखौ न'आवनो नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोनाबो बेबायदि बानायना जानो हागोन जोबोद गोथाव जायो टेस्टि हममेड रल अर्गेनिक बानायना जायो नै थाइबेंफोराबो न'नि गोजा पियासाबो न'नि कबियाल'सो बायनाय ओमफ्राय बे आटाया बायनाय आरो ओमफ्राय गासिबो न'नि गोजा नै दावदैया बिराद गोथाव जाखायो ओमफ्राय दायो आङो नै बे आटाखौहाय लगायनोसै बे आटा लगायनायखौ आं नोंथांनो देखायगोन नोंथांमोना नाय माबायदि लगायो मा होयो नै जोंना आटाखौ लगायनोसै संख्रि एसे होबाय रेडि खालामगासिनो नै जोंना आटाया नाखांबाय फाइनालि जोंना आटाया जाबाय नै नानाया दायो बेखौहाय बेलिनानै बानायजेननोसै जोंना आरो लोगोसे बिथिंबो रेडि जाबाय नै जोंना रलाव होनो थाखाय कबि पियास थाइबें बानलु होनानै मिक्स खालामगासिनो नै जोबोद गोथाव जागोन दिनै याम्मी याम्मी न'नि बानायनाय जोंना हटेलनिफ्राय एसे बेलेग डिजाइन बानायनानै जागोन दिनै नै जोंना रल बानायनायनि बेलेन जागासिनो ओमफ्राय नै बिथिं बानायखांबाय बिराद बुरजाखा नोगोद जाखागोन दिनै सालाखौ सासेयावनो मोनबा जानांगौलै दा हराव ओंखाम जाला ओमफ्राय याम्मी याम्मी नै मावजियाबो जानो नागिरगासिनो दैट मावजि सासेया होगासिनो नानाया बरहिया आरो दंबावो नै बेयावहाय नागासिनो एसे जागोन दिनै बिराद गोथाव बानायखागोन देन्जार टेस्टि जाखायो जों बानायनानै जाग्राया वाव जा गल जाखादों माथो नै बे मा बियो एसे माबायदि नुदों बेखौ बांद्राय गल जायाखै दे बियो आसाम मेप बायदि हांसो जाहांदों नै बेसो मोजां जादों जानो नङालै गल बानायबासो जानो गोथाव जायो आसाम मेप बायदि जाहांदों इन्डिया मेप बायदि जासिगोन बरिया आटाखौहाय सावगासिनो सिगां आटाखौ सावना लाबाय बिनि उनाव दाहाय सालादखौ मैगंखौ सावहोनानै दावदैखौ होनानै बानायनो जास्ट बानायनानै लोंनाय हटेल खुलिनो हागोन दा सानैजों साफा बानायखा नङाबा सेल जानाय नङालै जोंना हटेल खुलिब्ला नै दायो जोंहा रलखौ बानायनोसै दावदै एसे होबाय नै माबायदि जोंना स्टाइला रल बानायनाया नायदो वाव सो याम्मी याम्मी बेलेग डिजाइननि जोंना रला नै माबायदि बानायना जायो जों नाय नै बेबायदि दाहाय मैगंखौ होसिगोन आरो बेलेग इउनिक डिजाइननि रल बानायनाय नै जोंना
Wow, so tasty, yummy. Kita kungdung besi dagan. Berat ketauan nih, wow. Za yummy kali, cina. Bela sini, sana ya nih. Oke tuh. Well, enak ya guys. Wow, unique style roll nih, unique style nih desain roll tuh nih. Za yummy za kayak bebek di mana nanti saya belabe hotel nih aja beleg gaya zengnya beleg nih. Beleg desain nih za ketau za kayak. Anda kok ini produk. Nih jahatannya jadi disabai. Za tasty roll ane jana beleg kisim nih sih. Wow, nih jana salada. Wow. Tuh. Paper akun kuman. Yuk, mandi mana sepanai? Panai kada. Nih, roza kan anggu. Nunggu kuma bade. Ang zana nih nang tamu tes kuding cigan. Ma badi, zobat getau zakaya. Bebadi ban nang jana nang tamu nabe. Jana tuh hotel ese beleg badi songnani huyina. Kindu nih jana no hai bebadi ban nang jaya birat getau jaya za yummy za kai za tasty ka. Zobat getau menjai nih. Salada urui badi tasty ka. Si getau ka salada. Wow, so yummy looking यार. बहुत टेस्टी होने वाला है अभी तो. मेरे मुंह में पानी आ रहा है. जल्दी करो, अभी खाना है मुझे, टेस्ट करना है, उसके बाद बताना है कितना टेस्टी हो रहा है. बहुत टेस्टी, वाव. कितना दी